जोंहा दा आलदा जायगायाव थांलायबाय ओमफ्राय नै गारियाव नुबाय बिराद लोगोफोर दिनैनि भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय ओमफ्राय बेरे फुंजानि जोंहा नै दा दिनैहाय शर्ट फिल्मनि शुटिं दङ बेनिनो ओमफ्राय सासे मादैनि न'आवहाय दङ मादैनियाव लादों आरोना ओमफ्राय एक्ट्रेसा रैसु जाहैबाय दा देखायलांगोन हागौमानि नायबानो जाबाय दिनै गासिखौबो देखायजोबनो हानाय नङा केमेरा खेबग्राबो गैया आंबो दं नालाय नायदो दा लासै लासैनो आदा बिदा नों बेसेबां जाखो मानो दावखोदों आं बेखौ सानबाय थादों मानो बिदिथाय मा खालामनो फैदों मानि शर्टनि आदा बिदा दा मिथिनोलाय आयौ दिनैसो बेसेबांबा गोबावनिफ्राय लोगो मोनबाय दिनैसो हाबाब दिनैनि नायजाबाव आदा टफिबो दं ओरै रैसु आरो मादै बे पेट्रल ए बेखौ र' बाइकआव सोनाखै जाजेनबाय नै जाजेनसिगोन सुरु दांदां नै नायदो मादैना बिबार बागाना समायनाथार ने माबायदि खालामजोबदों साजायदों बुरिया आरो नै सिथ्लायाव लोंदो नै दा गाइखेर साहा लोंग्रोसिगोन फुरा गाइखेर साहा लोंद' आदा टफि हनै गाइखेर साहा लोंहर आंनि नाब्लेखौ ओरैनो दोना नामजों मानसिजोंसो दोनो होमबाबो आगोल बारा थाल लायामोन नों होननानै बयबो थाल लाजोबदों नाब्ले ओमफ्राय दा नाब्ले जाबाय आरो ओरै खालामबाय था फैजोबगोनसो जाबाय लागाव नायदो सोलिगासिनो दं खर'आव मेलेम गैला नामा आंहा सोरांबानो बिथिं खालामनो मानो माबा मा होनो जादोंना थाब दामि गासिनो दं लागासिनो ओरैजों नायदो जुदि खामानि मावनो बादोंबा न' सिङाव हाबनानै थाय जाया आंनि खामानि मावनायखौ न' सिङाव थाय जादों जायाखै जादों हा न' सिङाव थायखौ ओरैनिफ्राय लाबोलाय सार मोनसे क्लस ग्लासखौ आदा टफिना दिनै मायाव खोन्थालाय आंनाथ' बिदिनोसै फिसा सानै फिसा जोंहा सार दंखायो दे दा नुलांगोन ओमफ्राय बुंदों ना मायाव आंना माबा गाबलाबायनो मोनसै नामा दिनै मोनथिला आंबो दा मोनसे डाइरेक्टरसो मायाव फैयो सारा गाबनांगौबा जानला जानसैलायना ओरै नै सार डाइरेक्टर जानो दं एन्टार स्टार दिनैना नायदो
सारेगामापा ना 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 दाबो जोबा दै बेनो जागासिनो आलदा न'आव फैलायबाय जोंहा शुटिंआ मोनसे जोबलायबाय आरो दा गोदान मोनसेयाव सफैलायबाय ओंखाम जादों ओरै नायदो नै एबार आदा थफिनि जागोन नोंना गोसोथोनाया अबेनि आरो बिदं नोंना गोसोथोनाया अबेनि नोंना गोसोथोनाया दाख्लैना नङा थगायजोबनाय नों जा थगायो आंखौ नोंनि फिउचारानो ब्राइट आंनि जायगायाव थानो मा सानाखै आंजों सोरांब्लानो खोनासंनाङो औ बेखौल' नाय रागा जोंमोन बेनोखा एकदम खोनासंनांगौल' होन डायलगा बेनो आंनि जायगायाव थानानै मानो सानाखै आं बे सोरांबानो आंजों सोरांब्लानो नोंनि लेक्सार खोनासंनाङो नोंनि खर'आव जुदि एसे मेलेम दंनायमोनब्ला नों दिनै बे खोथाखौ बुंनाय नङामोन भेरि गुड बाय जोंना ओमफ्राय नै दाना रैसुआ हाबाब मानि थाखाय माबादों साइख्लेम थादों साइख्लेम जोब्बाय बेनाबो गारि साबिया बैयावसो जोंना जोबजोब्बाय दा एसेल'सै दिनै थाब जोबगोन जोबगोनब्रा बिसिनि ल'खासैना नोंनि दंबावो मिथिङा फुरियाव थोस बावदों थौदों चलो थांला नों होमबालाय माथो नायलायलायनाय सायरि होदो मा सायरि होयो बे सान्दुंनि सायाव मा मोनदों सान्दुं थिखा थिखि बोरबा दोफैनो माने साथा लाया मा लाया बेखौ दा बोरबा दोनो थोफैयाखैना आइ दै मैयानिखौसो दाउ एरना What problem? Oh my gosh. What is this? हामा माथाजों ओरैबायदि गोजान जायगायाव दंफैयो रायजोफोर हामा माथाजों नुजोबो बेयाव बर'फ्रा नोंखौ बोरै माबाया सिगांजों होनाया माया बे भिडिअ'आ सिगांजों होजायाना लाबोजायाना दे होख्लायदो थावरा नों लाबोखानाय ना मा जाखो दे रायलायनाया बाथो थ' माबायाव बायनाय दा बिसालाव बायनाय खावनायसो गावबारि बिख्लो गाव सानखोनामाखै मानसिखौ नाया बिदि होना आन्राम गावबारि बिख्लो गाव सानखोनामाखै इसेयाव बागदावग्रा दे फै नोंसिनि न'आव फैजायो Action. फै मिनिसना एसे फै दाउ आन्राम मिथिखादोंसो नों फैनायखौ मिथिखानाय बागद'आ बे दर आन्राम होननाया माखौ रोंखो बागद'आ
सार दे होनबा आं रोंगोन आं बेखौ गार मोजां आंबो नायनो आं मोजाङै नायनो नोंसिना गोजौ मानसि लाबो मादै आं सिनजों मिथिगौ आया आइखौना Ina kan les kita. Wah, ang salung lah, salung. Ada time tanggar na gitu. दे Pati bisni kita kau bisni kita balik suli, baik tanam. बिसोरनि खोथाखौ जोब्बाय दा ओमफ्राय दा जों बहा थांगोन गोजानाव Kau nyoba kau yang tu. जों ओंखाम जानोसै ओंखाम ओंखाम उखैनाया मेंग्लिजोब्बाय सान्दुं गोसा ओमफ्राय ओंखाम जानो फैबाय जों हटेलाव नायदो ओंखाम जाग्राफ्रा ओरैबो दंबावो आगा टफि ओंखाम जाफैबाय ओमफ्राय दा ससेल'सै बारा गोबाव गैला जोबसिगोनानो जाग्रोना लानोसै लोगोफोर नायदो ओरै हनै एक्ट्रिसा मा जागोन बेदरफ्रा जागोन दे आंथ' अमाबो जाखाबावासो जोंहा दा आलदा जायगायाव थांलायबाय ओमफ्राय नै गारियाव नुबाय बिराद प्रटेकसन सा खब्रैयावबो प्रटेकसन फुरा नारसिननाय ओंखाम जाखांनानै दासो ओंखायनो बयबो सोलोंनानै ला सा खब्रैयाव गाखोबाबो हेलमेट हम बयबो बिराद सेफटि जागोन औ नायनानै ला सोर जाखो जालायखो बेनो नामा आबौ थैबाय रैसुखौहाय आंनि गोसोनाय सानबाय आबैया Sir. जोंहा सफैबाय मिथिंगाफुरियाव नै नायदोलाय जायगाखौ नै खोखोलायनांगौ हाजो गाखोनाय बायदि बिराद हाजो गोजौ गाखोनाय बायदि मोन्दों बे नायदो जायगाफ्रा एसे देखायनोसै जायगाफ्रा बेफोरनो गोजौआवहाय एसे गार्डेन बायदि नै जिरायग्राबो दंलायजोबो ओइ सार नायदो जागोन बिराद मोजां जायगाफ्रा ए नों बाव थाफैसिगोन ए बिदिब्लालाय बेसे गोजौआव दंफैयो जों नुवाखै गोजौआव दंब्रा थाखो बयबो बेरायफैलाबाय ओरै थेखा बाजारजों फैनानै ओरै हाग्रा जायो हाग्रानि लामा फैनांगौ सेरजों ओमफ्राय जायगाफ्रा मिथिंगाफुरि होनो जायगानिखौ बावहायनो पिकनिक स्पट जालायो ओमफ्राय ओरैहाय गोजौआव मन्दिर दङ नायदो दा खालामगासिनो आरोना दाबो कमप्लिट जायाखै इनकमप्लिट जानानै दंथ'यो ओरैथ' जों माबानो हाला हगारहरनो हाला बोरै जाखो नोंहालाय जायगाफ्रा बिराद साफा मोजाङानो बेरायफैनानै आराम बार गुसु थान्दा जाफैनो हागोन नेचारेल फुरा बार खुनु फांखाखौनो नाङा जायगाफ्रा नै नायदो ओरैबो खामानि मावगासिनो दं दा जायगाफ्रा नायदो लोगोफोर बिराद मोजां जाबाय दालांबो बानायलायबावबायसो हनै नायदो जों गोजौआवसो दंफैयो गाहायनि जायगाफोरखौ नायबानो जाबाय नै गाखोबोग्राया नै बेजोंनो बिराद मोजां फुरा
लागासिनो ओमफ्राय बिराद रमान्टिक जागासिनो सोलिगासिनो दैनि एक्सप्रेसनजों लाखालाय दुखु दाहाजों बे बुंथों गाव हाजो गोजौआव खारबोबाय एक्टरनि लिपसिं दालाय बे होनथों ओमफ्राय दुखु दाहा नांनानै एक्सप्रेसन लाहो खालामहो ओमफ्राय डायलग गोलाव नालाय मा एंगल लाबाय थांदोंलाय ओरैनो नों होनगोन सार सानसेखालि सासे मानसिया नोंखौ दै गांदोंमोन बेयावनो होनगोन औ सिदा मोखां जानानै थाथ' दहायनो बेयाव बै एसे लादोंमोन बेखौ लाग्रो दे ओरै डायलगखौ लाखा खेबसेनो जायगाजों नाजों समायफ्लेदों आरोना मा सिरि आरो आंखौ हरखाब बेयाव मानो लिंहरदों सिरि मा जादों नाब्ले मा सिरि दिनै आंखौ हरखाब बेयाव लिंहरनायनि जाहोना मा दिनै हरखाब जाहोन माने दिनै हरखाब लिंनाय जाहोन बेयाव हरखाब लिंहरनायनि जाहोना मा मा जादों नाब्ले मा सिरि दिनै आंखौ बेयाव हरखाब लिंनाय जाहोन आरो दिनै आंखौ बेयाव हरखाब लिंहरनायनि जाहोना फोजोबदों आं हाला सैज' हाला आं ओरैबायदि होनबाय सैज' नाय दहायनि एंगला मामोन थोद नोंजों रायज्लायनो मिथिगौ आमारा सैज' खर' फुरनाय दंजोबसै बेनिखादा नों आखाया गोबोरखि फुना लागा माबा रिसिनि क्लस मोनसे थांनो जेबो फुनांगौ गोबोरखिखौ मोनसे क्लस औ गिदिं नालाय बुंनाय दङ बिदि होनदो बुंनाय दङ होमबालाय सिन्देलजों जोमग्राजों खना खालामनोसै औ दा आदै औ दा दुखुजों खारला लास्टाव थांनांगौब्रा मोंग्लिजोब्बाय बुजा बुजा आखायाव लानानै थांसै दामि नुनाय गावनि जिबुफोरखौ गोसोखौ खालामो रं हामि आइदैलै आखाइ फारनैजों ओरै लानानै फखाजासिम आखाइयाव बिदि सोदो लानानै थांसै औ थांबै फखाजा सेन्देलाव सांगोन ओमफ्राय सेंग्राया आराय फैगोन दे मावनो दं दे रेडि जोबाखै दाबो दे जोबसिगोन रेडि आराय मोजां नङा राव सोबाय नै नों खालामबाय ए दे लादो दे ए रेडि बुंनाय दं गाबद' इसोरनि इच्छा नङाब्ला बेखौनो गांसे बिजाब मावानो दे आं बुजिबाय आं होबाय एथ' मोजां आं होदों आं मिनियाखैथ' आं दाजाय जोमग्राया ओरै लादो फाफ्लियाव आखाइ फारनै सोना लादो सेन्देल आखाइ फारनैयाव औ बेबायदि खालामनांगौ जोमग्राया बुद्रु लांनांगौ औ दिनैथ' जोबनानै थांबाय दा भिडिअखौबो बावहायनो फोजोबलांसै लामा लामा माथो बुंबावनो आरो नायलांदो मानसिफ्राथ' नै महरानो गैला बोरैबा जालाजोब्बाय लह्रायग्लिजोब्बाय सान्दुंजों माजों बापरे बाप नायनानै ओमफ्राय भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदोंबा थुलालांदो साबस्क्राइबबो होलालांदो लाइकबो होलालांदो बावहायनो फोजोबसै मोजां भिडिअ नुबाय थागोन बिथांनि चेनेलाव सानफ्रामबो नायबाय था दे बावनो फोजोबबाय होनबा रायजोफोर